नर्माल हांनाय बिसोरना मुस्रि हनाया माबा जेबो जांसिया ओरैनो लागायबाय अमा सावनाया बोर जाखोलाय अर सुजोबबाय वाव लोगोफोर नै कितना सुन्दर है जा साइज का नै बिबारा सरना बिबारा बिसोरना नै बन रोगानाय लेगे जाजोबबाय बेल' लाबाय नै सासे मानसिया आरो मा मेरला मानसि थांबावदो बेसेबां लाबोगोनथाय मा मोननांगौ जाखो बिजों बनांगौ थानालाय बैसोर बनानो ओंखामानो मोना जोङो दायो थांनो नागिरबाय जाहैबाय बन लायनो एकदमबारे बेंगलरनि सिटिनि मानसिफोरखौ एकदमबारे बन लायहोनो नागिरदों आरो पिकनिक जानो नागिरदों पिकनिक दंजोबो बाहाय दाहाय बन दाननो दिन्थिनोसै माबायदि दानो नायनोसै बिसोरखौ दा फैगासिनो हाजोखौनो गाखोनो हाला दां सुथिबो मेंबाय नानि बिस्राबो दाबो सफैया नै हाजोआ खाथियावनो दं नै बन सिननाया लागाय होबाय जा गिदिरखा खिन्थु नै बना सिनगोन ना गिदिरखौनो नै बोथिया गासिबो खरै जोब आरो ना अन्थाइ देग्रा जोब ओमफ्राय दा देथ'वाखै बै बायबाय होमबा औ दे दालाय सिफायदो सोरबा सासेया फाला फाला सिनबाय दानिया विउ देखो विउ गोजौआव फैदों जोङो लोगोफोर माने सजना बिबार लांफैदों आरोना बिस्रा हनै बन सिनगासिनो दाबो जोंहा नै सजना लांफैदों नै मादैया खागासिनो सजना बिबार वाव लोगोफोर नै कितना सुन्दर है जा साइज का नै बिबारा सजना बिबारा नै अमाया लोगोफोर जा गिदिर गिदिर लाबोबाय आरोना नै बिसोरनो लाबोबाय एफा गिदिर गिदिर लाबोयो लगायजेनबाय नै पार्टि खालामगासिनो बिस्रा होजेनबाय सावजेनबाय आयौ एफा रोजा रोजा औ जागोन होनदों मालाय रोजा रोजा माबाया ओइ आब' गाइखेरा भिडिअ'खौ खालामहरदोंमोन आङो बिसिनि अमा सावनाया बोर जाखोलाय अर सुजोबबाय चाइनानि संनायसो जाबाय लागाय अर जोंजोबबाय जाबाय जाबाय Lucky, जोंबो जानो नामा Lucky? मा नायबाय थागोनलै Lucky? बे दाउखौबो हांनानै बरिया सेक होनानै जागोन नै दानिया दाउ हांनाय जालायबाय थान्दुरि नर्माल हांनाय नायदो हांनायनि लामायाव फैबाय दाउ हांनायाबो थान्दुरि नैबे मोनबाय नै दायो जोङो ना लायनो थांसिगोन लोगोफोर बिस्रा माने संबाय थासिगोन ओमफ्राय दायो जाहैगोन ओमफ्राय दायो लांगोन आरोना नै बिस्रा अमा सावो कारजों थांला लोगोफोर बुलेटजों थांसिगोन नै साबिया सारदिनलाय नायनां सारनायखौ थुखासे रुना गैया जाखो नायदो मा साम' खननो सोरबा सोरबा ना सारगोन ओमफ्राय जोंहा साम' खनगोन आरोना बिसोरना मुस्रि हनाया माबा जेबो जांसिया ओरैनो लागायबाय मुस्रि गुफुराव फैयाबा दा
थास' खागासिनो ओमफ्राय माखासेफ्रा दैयाव ना हमगासिनो ओमफ्राय नै बेसिम खाबाय सनिया दिनै सनिया फैफादों नै फैफेरा दिनै माने मामिया न'आव थाबोदों ओंखायनो फैनो मोनदों नङाबा फैनो मोना मोनबाय थास'खौ नै बिसिमबा ओमफ्राय मनासे लखबना लास्लायनोसैलै मोसिनानि जाहा बुरजा मोनबाय नाया बेसे फानगोन नो फाना होफाबाय लादों होमबालाय नै नोंसिना बेसे बुरजा नांगौ नानि नै सानजिया जोंहा नैबेजों थांगोन साथामजों नैबे मादैजों ओमफ्राय सानजिया आं दानिया सानजिया सालायसिगोन आरोना ना हमनो फैदोंमोन जोंहा दाना थांसिगोन स्टार्ट खालामबाय थांसै आरोना सानजिया सालायगासिनो जोंहा नै मादैनि नै गारिया मादैनि नै जोंना अन देग्राया माने अन्थायावसो देनांबाय गैया नालाय ओंखायनो लोगोफोर अनला संनो नागिरदों मामिया देगासिनो दायो नै बेखौ नै फाइनालि अमा भाजाया मोनबाय लोगोफोर नै टेस्टि नुखाबाय ओमफ्राय फारसेथिं दङ अनला दाउ दय हमनाय ना नैबे नायालाय गिदिर गिदिरमोन मोनखोना मोनाथाय माबोरै सावगो सुबुङा जोंनिया जानाय नायदोब्रा बरिया खालै नाया जा दे टेस्टि खोन्था गोथाव टेस्टि यामि जाग्राफ्रा नै थियारि जाजोब्बाय जाग्राफ्रा नै बे अमा सावनाय रानदों मालाय बेहा जाहैबाय दाउजों अनलाजों रानगासिनो आसार रानदों बाबायो नै जाजेनबाय बिस्रा बाहेरायावसो जादों नैबे दाउ सावनाय बे अमा एवनाय दे लाइन खोन्था बे अमा सावनाय अनलाजों दाउजों नै ना फ्राय मा ना सावनाय बाव बरिया यामि गोथाव गोजाखा गासैबो जाबाय नै हा अमा एवनायनि नै ना जानाया आजाया मोखां दिन्थिजोबलाया नासपा खोन्थ'लाय नै भिडिअ खोन्थ'लाय नासपा हाय नुलाय लाजिदों खन लागायखाबाय ना सावनाय जादों मालाय नोगोदखा नै ना किउटबो माबायदि जानाय लोंनायफ्रालाय बरिया नानि गोथाव नंगौ स्पेसियेल बेना नै आंने बिसोरो जा जाग्राखा ओमफ्राय दाउजों अनलाजों ओमफ्राय ओंखाम ओंखामखौ बिदि जायो होननानै गरमलायबाय बेहा नै साम' सायगासिनो मालाय गोथांखौनो सेबदो ओमफ्राय दानगासिनो बिस्रा जाहैबाय नै मबाइल सेरगासिनो दासो ना मोनबोबाय बिस्रा माथो दासो बेखौबो सायग्रा पार्टिफ्रानो सायगासिनो दासो बेलासियाव साय मोनबाय आरोना दहाय बांद्राय मोनाखैमोन ओमफ्राय दा मोनबाय फैफिनदोंमोन बिसोरो ओंखायनो लोगोफोर मैया जों साम' लायनायाव दंबावो मोनामजोबगोन नङा बे साव दानिया थांनायनि लाहार फाहार थांसिगोन आरोना लोगोफोर बयबो बाय होनदाय लास्टाव अके बाय ओइ हामबायसै नोंसोरखौ लोगो मोनफैबाय मोजाङै हेल्प होजोब्बाय नोंसोरो
Aku hambashi deh. Ini deh. เอา Oh. Ada? Deh. ค่ะทางใบดาเนียสรังสิง